रोंगौथि गोनांफोरनो बिबान होदों हारिखौ फोसाबलांनो थाखाय, हारिखौ जौगाहोलांनो थाखाय। बेबायदि समाव जोंबो मालाबा रायो, जोंबो बखियो, नाथाय माखासे खामानि मावनो बिबान होनायाव बिथांमोनखौबो थुलुंगा होनांगोन। गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिसिमबो जासिहरो। गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव आं फोरमायो, माखासे बिथांमोना आंनि चेनेलाव माखासे कमेन्टनि गेजेरजों लिरना हरो। जाय बिथांमोना लिरनानै हरदों, आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनो। मानो होनोब्ला सोरबा सोरखौबा बुंनाय, सोरखौबा रायनायाव गासिबो खोथाया आंनानो जाजोबनांगौ बे नङा। मालाबा समाव सोरबा आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा, सोरबाया आंनि रोङैखौ अबेबा पइन्टखौ फोरोंहरनांगोन। बेफोरबायदि खोथाखौ जुदि चेनेलनि गेजेरजों सावरायोबा खोनासंनो सोरबाया बागोन, सोरबाया मानो थाखाय सुंद' फोरमायनानै दोनखो सानगोन। नाथाय आं दिनैनि समाव जाय बिथांमोना आंखौ बुंहरदों, दिपेन बर'नि बिबान मोनफिननायाव नोंथाङाबो गोजोननाय दं आरो नोंथांनि माखासे बिथांमोनखौ रायनाय, बिथांमोनखौ खुद्रिनाया सेन्स जाबाय। मानो होनोब्ला सानफ्रोमबो सोरखौबा रायोब्ला, सोरखौबा बखियोबा बे मोनसे मानसिनि धर्म नङा। मालाबा समाव रायनांगोनबो, मालाबा समाव सिबिनो रोंनांगोनबो। मानो होनोब्ला आं जेब्ला जोनोमनि उनाव गुफुर हालामाव जेब्ला जों माखासे दावहानिफ्राय बिमा बिफाया अननानै, बिमा बिफाया खस्थ' खालायनानै जेब्ला फेदेरो, अब्ला जेब्ला देरबाय, अब्ला सोरबा बिमा बिफानि माखासे खोथा बुंनायफोरखौ, सोरबा रायजो राजाफोरनि बुंनाय खोथाफोरखौ जों जेब्ला खोनासंनो रोंबाय, बेबायदि समाव जों मालाबा समाव माखासे सावरि बादालियाव एबा मिथिं दावथिङाव जों खोनानो मोनबाय, सोरबा न'खरनि खुगानिफ्राय मालाबा समाव दावहायाव मोसौ लांजानाय, सोरनिबा माइ दै न' बां सावजानाय, माखासे न'खरनि सम्पति दंस' जानाय, बेफोरबायदि सोरबा न'खरनि मालाबा समाव जेब्ला गावजों गाव सावरायलायो, अब्ला जों बुजिनो हमबाय। अब्ला बर'फ्राबो बै समाव ग्रोम ग्रोम माखासे गाव गावनो मावनानै जानो हानाय माखासे सम्पति दंमोन, मोसौ मोसा दंमोन। बै समाव साइकेल गंसे थायोबानो माहाजोनमोन। बेबायदिजों जेब्ला खोनानो मोनबाय, अब्ला बै समाव गिलु बालु दावहा जादोंमोन। बेबायदिनो थाखाय गुफुर हालामाव लोरजिया जानानै दं। बेसेबांबा सम गुफुरनि रायजो राजाफ्रा नेनानै दंमोन। गिबि खेबावबो थगायजाबाय, नैथि खेबावबो थगायजाबाय आरो थामथि खेबाव गुफुरनि दावहाखौ लानानै जेब्ला दिल्लीयाव खुथाब खुथाब बुंबाय थादों, बे थामथि गोरोबथायाव एसेबाबो गामि थिसनजाबाय। नाथाय आं बुंदों, जेब्ला हेमन्त बिश्व शर्मा सारनि खुगानिफ्राय गुफुर हालामाव जेरैबायदि गामि माखासे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव बिटिआरनि सिमायाव हाबफाबाय, जायफ्रा रंजा बाजा मिनि खुसि रंजादों, जाय रंजाग्रा आरो बिथांमोना रंजा बाजा खालामदों, आंनि गोसो गोरबोआवबो हाजासे जाय रंजाग्रा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासियो। मानो होनोब्ला बेसेबांबा हांमा सुरे सुरे दंमोन, बेसेबांबा गोबाव नेनानै दंमोन, मोनास'वा, नाहरबाबो नुहुरस'वा। बेबायदि माखासे गुफुरनि रायजो राजाफ्रा हांमा सुरै सुरै दंमोन। जाय बिथांमोना आंनि जोनोम जायगायाव रंजादों, आंबोथ' खुसि जाखानांगोन गोसोआव। नाथाय आं फंसे बाथ्राखौ रायजो राजाफोरनि खाथियाव आं फोरमायदों। बेफोर जोबथेसालियाव थानाय डियार नब्ला सारखौ लानानै सिनियर जुनियर गुबुन गुबुन हादराव थानाय, आसामाव थानाय जायफोर जोबथेसालियाव थानाय आरो केस गोनांफोर, आबसुनिफ्राय लानानै, बिएलटिनिफ्राय लानानै, एक्सएनडिनिफ्राय लानानै रायजो राजाफोरनि केसफोरखौ लानानै जेब्लासिम केसखौ
बर'फोरनि गेजेराव भारत सरकार आसाम सरकारा फोजोबनानै होआ अब्लासिम गोजोननाय गैया। बिनि थाखायनो आं खावलायो, जेब्ला रुंगुल बर'आ फोरमायदोंमोन बिटिआरखौ मोननानै मा जानो, प्रमद बर'नि न' उसुङावनो बन फाननानै जायो। रुंगुल बर'नि बुंनायल' नङा, जोंबो अनेक जायगा बेरायो। बिटिआरनि सिङाव सोरबा फरायसाफ्रा मालाबा दै देरोबा कलेजाव फैनो हाया, स्कुलाव फैनो हाया। मालाबा समाव माखासे क्लास जाबाय थानाय समाव जेब्ला अखाया दैज्लां बोथोराव हायो अब्ला खस्थ' मस्थ' बारनानै फैदोंबाबो आरो थांफिननो हाया। बेबायदि बिटिआरनि सिङावबो जानानै दं। जों बुंनांगोन हाग्रामानि साखाथि फाखाथिनो त्रिपालनि न' जों नुयो। अब्ला सोरबा हाग्रामाखौ बुंनो ना प्रमदखौ बुंनो? जों बुंनांगोन साफ्रोमबो राजनितिक गादियाव थानाय जायफोर गुबुन गुबुन बिबानाव थानानै जेब्ला राजनितिकआव गादि मोनो अब्ला बिथांमोननि थाखायल' जौगानाय। दिनै बिटिआर मोनदों होनना बुंदों ना बारायदों होनदों, बे रायजो राजाफोरनि थाखाय नङा। आं बेखौ सोरबा दैदेनगिरि सोरबा मेलेमजिबिफ्रा आंखौ दुखु मोननो हागौ। जों नुबोदों गासैबो रायजो राजाफोरखौ समानै खुंथाय खुंनो थाखाय सरकारा जा एसे एनै बर'फोरनो खुंथाय हरदों बेखौबो जों राननानै जानो रोङा। माब्रै जों नुगासिनो, सोरबा बिपिएफआनो जा सोरबा इउपिपिएलआनो जा, जायफोर गादियाव थानाय राजनितिक बिथांमोननि थाखायल' जों नुदों। सिदा सिदि बुङोब्ला जों जेब्ला म्यानमाराव गावनि आंगो लोगोफ्रा जेब्ला जानाय लोंनायनिफ्राय थानायनिफ्राय फेरेंगायानो जा सोरबा गबिन्दआनो जा गावजों खिथु खिथु थाबायग्रा मानसिया दिनै राजा बायदि जिरायनानै बिथांमोना मालाबा टिभि नायो, मालाबा साहा लोङो। बेबायदि समाव मालाबा ससियेल मिडियायाव नुयो गावनि साखाथि फाखाथि थाफानाय गावनि लोगोफ्रा माइरं बानानै गावसोरखौ जाहोनाय बेबायदि आंगो लोगोफोरखौनो बिथाङा बेमार जादोंनो, बिथाङा खैफोदाव गोलैदोंनो, केसनि जेंना जादोंनो, उमुक जादोंनो, बिथांमोना फंसेबो लेंहरनानै नोंथांमोना मा उसुबिदायाव दं? जों ससियेल मिडियायाव नुदों। ससियेल मिडियायाव नुनायखौ जों नुनानै नोंथांमोनखौ लेंहरदों, नोंथांमोना मा उसुबिदायाव गोलैदों? बेमारनि उसुबिदा ना जानाय लोंनायनि उसुबिदा ना केसनि माखासे जेंनानि उसुबिदा, बेबायदि सोंनोबो टाइम गैया। अब्ला जों दिनै रोखा नुबाय सोरबा फेरेंगायानो जा सोरबा गबिन्दआनो जा गावनि बिसिनायाव एखे लोगो उन्दुनायखौनो जेब्ला गुबुन गुबुन हादोराव गुबुन गुबुन हाग्रा बंग्रायाव एखे लोगो उन्दुनाय आंगो लोगोफोरखौनो जेब्ला ससियेल मिडियायाव गाबगु खुगु नुयो अब्लाबो बिथांमोना लेंहरनानै मोजां गाज्रि सावरायनो थाखाय बिथांमोना सम गैया। आरो लोगोसे आं दिनैनि समाव बुंगोन सोरबा बर' फरायसानि दैदेनगिरियानो जा सोरबा राजनितिक दैदेनगिरियानो जा जायफोर आबसुनि सोमावसारनायाव खुथाब खुथाब, सोरबा प्रमद बर'आ दै गांनाय, अबेबा समाव बिथाङा प्रेसार जाखांनाय, बेबायदि समाव सोरबाया खर'आव दै दासोमदों, सोरबाया आथिं सुनानै होदों, सोरबाया गिसिब सिबनानै होदों। नाथाय बिथाङा जेब्ला आबसुनि बिबानखौ नागारनानै दिनै बिटिआरखौ सालायदों, जों बुंनांगोन मालाबा समाव सोरबा रायजो राजाफ्रा जेब्ला आन्दालनाव फैनाय बिथांमोना गावनि आथिं सुनानै होनाय, गावनि दै गरदसे जेब्ला दैदेनगिरिफोरनि सायाव जेब्ला हब्रा हब्रा राव बुंनायाव दै गाङो अब्ला जाय रायजो राजाफ्रा दै गरदसे दौदोंमोन बेबायदिखौनो दिनै प्रमद बर'आ सिनायनो रोंदों ना सोरखौबा मालाबा ससियेल मिडियानि गेजेरजों लेंहरनानै मानो थाखाय हब्रा हब्रा ससियेल मिडियायाव नुजानो गोनां जादों? आंबो बै समाव बर'फोरनि आन्दालनाव आंबो जानाय लोंनाय माखासे सम गैया, दै लोंनो सम गैया,
बेबायदि आंबो गाबनो गोनां जादों, सहायनो गोनां जादों। फै आंनि खाथियाव मा खैफोद आफोद जादों होननानै मालाबा प्रमद बर'आ लेंहरदों, लेंहराखै। बिनि थाखायनो जों नुदों गासिबो बर'फोरनि माखासे बिबानगिरिफ्रा जों एखे बुंबाबो जेबो लस गैया। मालाबा साहित्य सभानि मिथिङाव बर'फोरनि गेजेराव आथिं गैयै, आखाइ गैयै, सोरबा हा हु बिथा नबथि गैजायै, साहित्य सभानि दैदेनगिरिफोरनि खाथायाव बा डायरियाव लिस्ट दंना बर'फोरनि बिथा गैजायै न'खर बेसे दं, आथिं आखाइ गैयै, बेबायदि साहित्य सभानि दैदेनगिरिफोरनि खाथायाव लिस्ट दंना गैया। नाथाय मैया दाखालिनि बर' फरायसा आफादनि जेरैबायदि समायना रमायना खुंथाय खुंनायाव जेरैबायदि दैदेनगिरिफ्रा बयबो लैहोर लैहोर फैनानै मेहेरगोनां माखासे सावरायलायनायखौ बयबो रायजो राजा साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा बयबो बे खौसे जानानै सावरायलायो। बर' फरायसा आफादनि डायरिफ्राव जायफोर फरायसाफ्रा मालाबा समाव कलेजानो जा स्कुलानो जा बेबायदि समाव अखा बांखा हानाय समाव जेब्ला दैखौ बारबोनो हाया, बे फरायसाफोरनि थाखाय दालां गंबेसे नांगौ आरो बबे बबे बर' स्कुलफ्राव गिजि गब्लं गुदि फरायसालिफोरखौ बबे स्कुलखौ बेसेबां सहाय खालामनांगौ, बबे स्कुलनि फोरोंगिरिफोरखौ हेफाजाब होनांगौ, बेबायदि माखासे फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि डायरियाव लिस्ट दंना जों बुंनांगोन सोर सोर फरायसाफोरनि न'खराव गिजि गब्लं जानानै सोरहा फरायसाया बिमा बिफाया खुथाब खुथाब सान हर हाजिरा मावनानै गथ' गथायखौ फोरोंनायाव गावनि न'थि लुनो थाखाय हा खरलबसे बायनो थाखाय आखायाव रां रुफा गैया। मालायनि न'थिफ्राव गोदाव सोराव थानाय बर'फ्रा बेबायदि दङ। बेफोरनि बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि डायरियाव न'खरबेसे बर' न'खरफ्रा हा गैजायै, सोरबाया आथिं आखाइ गैया, बेबायदि माखासे गोदाव सोराव रायजो जानानै दं। बेफोरबायदि माखासे बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि बा आबसु अफिसनि माखासे खाथाफ्राव लिस्ट दंना जों मालाबाबो नुवा। नाथाय बिथांमोनखौ जों जेब्ला बिबान मोननाय लोगो लोगो गारि गुरा जेब्ला इलेक्सन फैयो बिथांमोननि माखासे हर सान बिथांमोनहा माखासे राजनितिकनि दैदेनगिरिफोरनि खिथु खिथुजों जेब्ला हर सान खस्थ' खालायनाय नुयो। नाथाय सोरबा फरायसाफोरनि लोमजानाय साजानाय, सोरबा फरायसाफ्रा दै बारनो हायाखै, मालाबा समाव अखा बांखा हायोबा दै देरनानै एग्जाम होनो हायाखै, सोरबा मालाबा समाव सोरबा फरायसाफोरनि बिमा बिफाया लोमजानानै हाजिरा थुजिरा मावनो हायाखै, गावनि गथ' गथाया फरायनायफ्राव आस'खान्दा जादों। बेफोरबायदि बर'फोरनि गेजेराव गोदाव सोराव जानानै दं। बेफोरबायदिखौ बर' समाजनि गेजेराव सोरबा राजनितिक दैदेनगिरिनि डायरियावबो नुनाय नङा, सोरबा साहित्य सभानि दैदेनगिरिफोरनि डायरियावबो नुनाय नङा, सोरबा बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बर'फोरनि आफादफोरनि गेजेरावबो नुनो मोननाय नङा। बिनि थाखायनो आं खावलायो सोरबा रुंगुलु बर'आल' प्रमद बर'नि साखाथियावनो न'सुङावनो बन फाननानै जाग्रा बुंनाय रावा सोरबा न'खरसेल' नङा। हाग्रामानि साखाथियावनो त्रिपालनि न'बो दं। जों अब्ला सोरखौ बुंगोन? गासिबो एखे। बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ बिटिआरनि माखासे खुंथायखौ जेरै बिपिएफ हान्जाया गावसिनि गोहो खुंथाया जेब्ला सरकारजों एरा एरा खालाय जाबाय, बेबायदि समाव बिथांमोनखौ माला जेलाव सोगोन, बिथांमोनखौ माला पुलिसनि लकआव दोननो हागोन बेखौ सरकारनि नोजोर थाबाय थायो।
आरो फैबाय थानाय समाव जेब्ला इउपिपिएल सरकारा जुदि गावसिनि खुंथाया जुदि उननि समफ्राव माखासे पावारा जुदि रायजो राजाफोरनि हेफाजाब बर' रायजो राजाफोरनि देरहाहोनाय खुंथाया जुदि जोबोब्ला सोरबा फेरेंगा सोरबा गबिन्द गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौबो जेरै बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोरखौ जेरैबायदि मेन्टेलि टर्चार होदों थिग बेबायदि समा उनाव फैगोन नामा? बिटिआरनि गामि हाबबानो रंजानांगौ, बिटिआरनि सिमा बारायबानो रंजानांगौ, जों बेबायदि गावजों गाव सोमखारिलायनाया मोजां सभाब नङा। जोंनि बे बिटिआरनि खुंथायाव पुलिस पावार दं। दा जोंनि थांनानै थानायाव जेरै हम डिपार्टमेन्टनि खुंथाय दं, आं बर' रायजो राजाफोरनि गेजेराव आं सोङो, गावनि खुंथाय गावनि सासन खालायनोब्ला जोंनो जेरै जों खोनायो आसामनि इन्डियानि प्रेसिडेन्ट, सोरबा हम मिनिस्टार, सोरबा डिफेन्स मिनिस्टार, अब्ला जोंनि बिटिआरनि खुंथायाव पुलिसनि पावार नांगोना नाङा? थाखा फैसानि जोंनो खुंथाय नाङा नाङा? जेब्लासिम जोंनि पुलिस खुंथाया फैया अब्लासिम जोंनि बर'फ्रा हाजार राजनितिकखौनो गेलेया मानो जों मालायनि आखायावनो नाथ्रोद जाबाय थानाय। मानो होनोब्ला जोंनि जेरैबायदि हम डिपार्टमेन्टखौ जों मोनाब्ला बोरै जों थांनानै थागोन? दिनै बिटिआर मोनदों रंजादों, गावनि आंगो लोगोफ्रा दिनै जेलाव हांमा सुरै सुरै थानो गोनां जादों, सोरांबानो नागिरफैजानाय केस वारेन्टनि, अब्ला बोरै रंजागोन? बिनि थाखायनो आं खावलायो जेब्लासिम बर'फोरनि केसफ्रा जोबस्राङा, जेब्ला जोबथेसालियाव थानाय जोहोलावफ्रा उदां जाया अब्लासिम आं बिटिआरनि सिमा बारायबाबो रंजानाय थानाय नङा। बेनि थाखायनो आं गले गले आं खावलायो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला आं बयनावबो निमाहा बियो। लोगोसे आं फंसे बाथ्राखौ खावलायो, मोनफ्रोमबो एकर्ड खालायनो थांनायाव दायनिगिरिफोरखौ निमाहा होनाय जाबाय। सरकार आरो बर'फोर गासैबो सावरायलायनानै फोजोबलायनाय जाबाय। अब्ला बै समनि दायनिगिरिखौनो दिनैसिमबो दायनिगिरि सानबाय थायोब्ला, बै समनि गोरोन्थिखौनो जुदि दिनैसिमबो गोरोन्थि सानबाय थायोब्ला अब्ला बोरै सान्थि जागोन? मैयानि समाव जों जेब्ला नुदों टिभियाव परेश बराया बुंदों जेरै बर'फोरखौ कार्बिफोरखौ केल'खौ जेरै नंखायफ्ला माखासे बिथांमोनखौ जेरैबायदि खालायदों, अब्ला आं हान्थु खरायनानै थांनांगोन नामा? बे खोथाखौ परेश बराया बुंदों। बिनि थाखायनो आं खावलायो जेरैबायदि परेश बराया सोरांबानो टिभियाव सोरबा मेलेमजिबिफोरजों सोरबा गुबुन गुबुन मिनिस्टारफोरजों फन हरलायनानै मिडियानि गेजेरजों सावरायलायनाय, अब्ला दिनै बिथांमोनहा पुलिस पावार थासेयावबो गावसिनि कर्ट कासारि थासेयावबो मानो थाखाय दिनै बिथांमोना इन्डियानि फिरफिलाखौ आसामनि फिरफिलाखौ आलादा नांगौ होननानै दिनै बिथांमोना टिभिनि गेजेरजों जायफोर मेलेमजिबिफ्रा परेश बरुवानि रावबो बेरेखा बुङाखै, परेश बरुवानिसो सापर्टदार जों नुदों। बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ खौसे जानानै खामानिफोरखौ मावलांनो। बर'फोरनि सभाबा बेबायदि जानांगोन, सोरनिबा सिगाङाव जों रायखुमानाय, बिथोराव जों खौसे जानांगोन। बेखौनो आं बयखौबो रायखबजोबनानै गोरोन्थिफोरनि गेजेराव निमाहा बियो। गोजोन्थों।